खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सौदिया जोबथेसालिनिफ्राय 4 खैदिफोरा साननि सोराङावनो खारखोमादों। जोबथेसालियाव ड्राग्स जगायनायनि दायाव रेम' गुवाहाटी पुलिसनि 2 जवानखौ खादों। बदरपुर रेलवे स्टेशनाव लाख लाख रांनि होबथानाय कफ सिराप जब्द, 1 हमजादों। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बिसि फिसायनि जिउ खहा। गलपारायाव जुलिनि गारियाव ट्राकआ सौग्रावदों, 2 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 14 फेब्रुआरियाव आसामाव फैगोन। धुबुरीयाव नावआ गोदोदों, 2 उन्दै गथ'जों लोगोसे 3 गोमाना दं। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। सौदिया जोबथेसालिनिफ्राय 4 खैदिफोरा साननि सोराङावनो खारखोमादों। आसामनि सदियायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव सदिया जिल्ला जोबथेसालिनिफ्राय 4 खैदिफोरा 4 फेब्रुआरि खालारखालि साननि सोराङावनो खारखोमादों। बै खैदिफोरनि सिनायथिखौ नवीन बुरागहाइ, आमलान ज्योति सेठिया, शशिधर देउरी आरो सन्त सनवाल होननानै मोननाय जादों। गोजौ रैखाथि गोनां जोबथेसालिनिफ्राय बिसोरनि खारनायनि थि आदबा रोखा जायाखै, जायनि थाखाय बे सुबिदायाव रैखाथि खामनायनि सायाव गोब्राब जिंगा सिखांनाय सोमजिदों। बिबानगिरिफोरा खारखोमानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय मोनसे गिदिर नायबिजिरनायखौ जागायदों। पुलिसआ सदिया आरो खाथि-खालानि जिल्लाफोराव रैखाथि बांहोदों, चेकपइन्ट फसंदों आरो खारखोमानाय सुबुंफोरखौ जायगानिफ्राय ओंखारनायनिफ्राय होबथानो थाखाय एलार्ट फोसावदों। बे जाथाया गिखांनाय सोमजिहोदों आरो हादोरसानि सिङाव थानाय जोबथेसालिफोराव मोजाङै नोजोर होनो थाखाय खावलायो। नैथि खौराङाव दङ। जोबथेसालियाव ड्राग्स जगायनायनि दायाव गुवाहाटी पुलिसनि 2 जवानखौ खादों। मोनसे गिख्रंथाव जाथायाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि सिङाव खैदिफोरनो ड्राग्स आरो जौ जगायनायनि दायाव 3 फेब्रुआरि खालारखालि 2 पुलिस जवानखौ खानाय जादों। जोबथेसालिनि सिङाव गोरलैयै बेसादखौ मोननो हानायनि सायाव अजद होनायनि उनाव बे हमनायखौ खालामनाय जादों। बेनि उनाव पुलिसआ इसिङारि नायबिजिरनायखौ जागायो, जेराव 2 रौनियाफोरनि लोब्बा दं होनना मिथिनो मोनो। 2बो दायनिगिरि मावख'गिरिफोरा 4थि आसाम पुलिस बेटेलियननि सोद्रोमामोन आरो बे दायआ जानाय समाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे मावथिफोरा रांनि सोलाय खैदिफोरनो ड्राग्स आरो जौ जगायदोंमोन। बे नेटवार्कआव गुबुनफोरा लोब्बा दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। बदरपुर रेलवे स्टेशनाव लाख लाख रांनि होबथानाय कफ सिराप जब्द, 1 हमजादों। मोनसे थि खौरांनि सायाव नोजोर होनानै सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स (CRPF) नि 147 बेटेलियन आरो बदरपुर रेलवे पुलिसनि जथाय हानजाया 15625 ट्रेन नम्बर आगरतला एक्सप्रेसखौ नायबिजिरो आरो बेयाव मोनथाम टिननि बाक्सुआव 436 बथलफोर आयेन बेरेखा कफ सिराप दोनखोमानाय मोनो। बे अपारेशननि समाव बिहारनि इस्लामपुरनि थागिरि सनबीर आलमखौ हमनो हायो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे केबखौ बिहारनि कागरियानिफ्राय आयेन बेरेखायै राननायनि थाखाय बदरपुरसिम लांनाय जादोंमोन। सिखाव फालांगिनि आन्दोआव थानाय गासै नेटवार्कखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बिसि फिसायनि जिउ खहा। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला तामुलपुर जिल्लानि नतुन बस्ती गामिनिफ्राय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों, जेराव 3-4 फेब्रुआरिनि मोनायाव मासे हाग्रानि मैदेरा जराखौ गाग्लोबनानै जायगायावनो जिउ खोमायो। जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ 52 बोसोर बैसोनि मंगल चरण आरो बिनि 46 बोसोर बैसोनि बिसि पार्बती टुडु होननानै सिनायथिनाय जादों। गाग्लोबनाय समाव मैदेरा बिसोरनि न'खौ खावसे खहा खालामदोंमोन, जायनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरा गिनाय सोमजिहोदों, जायफोरा हरखौ गिनानै थादोंमोन। हाग्रा बिफाननि हानजाफोरा ओनसोलाव सफैदों आरो आरोबाव जाथायफोरखौ होबथानो थाखाय मैदेरनि थांलाय फैलायखौ ट्रेक खालामनो नाजागासिनो दं। बाथि खौराङाव दङ। गलपारायाव जुलिनि गारियाव ट्राकआ सौग्रावदों, 2 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम।
आसामनि गवालपारा जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो, जेराव गंसे गोख्रैथिजों खारबाय थानाय ट्राकआ मोनसे जुलिनि हानजा सुरनायनि गारिफोरखौ सौग्रावनानै सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया मंगलबारनि हर गेजेराव माहारियारि राजालामा 17 नि अगिया पुलिस थानानि सिङाव थानाय बुटिपारायाव जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला ट्राकआ लामा सेराव लाखिनानै दोननाय गंसे जुलिनि बास आरो जादुगारिजों सौग्रावो। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ हौवा गोदाननि बिदा नरेश दास आरो हौवा गोदाननि बिबथै रबि दास होननानै मोन्नाय जादों। जोखोम जानाय गोबां सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालिसिम लांनाय जायो आरो माखासेनि हालोदआ गोब्राब हालोदाव दं। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायो आरो जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। बे जाथाया जुलिनि फोरबोआव दुखु लाबोबाय। द'थि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 14 फेब्रुआरियाव आसामाव फैगोन। मानगोनां गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदिआ 14 फेब्रुआरि 2026 आव आसामाव फैनानै हादोरसानि सुबुंफोरनि थाखाय गुबुन गुबुन जौगाखां मावथांखिफोरखौ बेखेवगोन। बे दावबायनाया गासै आसामाव इनफ्रास्ट्राक्चार आरो अनसाय हाबाफारिफोरखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। दावबायनायनि सिगां आरो मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै गाहाय नेहाथारि डक्टर रबि कथाया साखाफारा जानायखौ बिजिरनो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरफिननाय जथुमखौ दैदेनो। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा गाहाय मन्थ्रिनि दावबायनायखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय रैखाथि राहा, लजिस्टिक आरो हाबाफारि गोरोबलायनायनि सायाव सावरायो। हादोरसा खुंथाया बे गोनांथार हाबाफारिखौ जाफुंसारै मावफुंनो थाखाय गासैबो रोखोमनि लाहार-फाहार खालामगासिनो दं। 7थि खौराङाव दङ धुबुरीयाव नावआ गोदोदों, सानै उन्दै गथ'जों लोगोसे 3 गोमाना दं। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला समबारनि बेलासियाव धुबुरी जिल्लानि सगुनसारा गामिनि साखाथियाव गंगाधर दैमायाव सा 25 सो दावबायारिफोरखौ लानानै थांनाय गंसे कान्ट्रि नावआ बांद्राय ल'डिं जानायनि जाहोनाव गोदोना दंमोन। बे जाथाया बेलासिनि 4:30 रिंगासो समाव जायो, जेब्ला नावआ फाख्रिगुरिनिफ्राय सगुनसारासिम थांगासिनो दंमोन। जायगानि सुबुंफोरा जाथाय जायगायाव थांनानै गथ'फोरजों लोगोसे सा 22 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों, नाथाय 3 दावबायारिफोरखौ नागिरना मोननो हायाखै। गोमानानै थानाय सुबुंफोरखौ 2 उन्दै हिन्जावसा आरो सासे 18 बोसोर बैसोनि सेंग्रा महरै सिनायथिनाय जादों, जाय गासैबो सगुनसारानि थागिबि। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।